Hey guys, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर दायो आङो थांनो नागिरदों ओमफ्राय माबायदि नायहैनोसै नोंथांमोनाबो हागोन बिदिब्ला थुदो थांदिनि ना मा होनो लोगोफोर बिनिफ्राय आं लामायावहाय ब्लगखौ खालामला ओमफ्राय डाइरेक्ट माने होजों मोनहैयोब्ला नोंथांमोनहा ब्लग लानानै देखायगोन। तुदु चलो दाखाल फैनायनिफ्राय बियो साबसिननो जायगाफोरा बरियाल'खा बेरायफैनो अयथासार हेपि निउ इयारनि मानसि जादों लोगोफोर एभेलेबेल गारि आयौ ओरैबो थाबायनो थांजायो बेसेबांबा गिदिर गिदिर अन्थाइ दङ। हेपि निउ इयारनि जा मानसि जाखादों। Inilah nudung tuh mambai lang ini, kangkrai nih kangkrai, ile mambai deng. Mereka kangkrai dong. Ayu zabai gittiku moनला salah hono kangkraya seteteनो, ओरै kangkrai goजा दंनो. Welcome. Kelai lah bagan. Peran sebanya dia. Peran sebay. जा मोजां नुयो ओरैसोनो
เสื้อ 老看那些人。